सिबिनाय बावहरदों। दा जों बड'लेण्ड इंखन टेलिभिजन स्टुडिअ'आव सावरायनो लादों मोनसे गोनांथार आयदा, बड'लेण्ड सरकारखौ 6 दाननि थाखाय फोलावनाय एबा गभर्नर सासन। दिनैनि बे सावरायनायनि थाखाय जोङो हांख्रायना लाबोदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी, बिथांनो खुलुमनाय होदों, सिबिनाय होदों। बिनि उनाव जों दङ लाइनाव बर'नि सासे बिसावरायगिरि, लिरगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि आथिखालाव लेङाइ आफादगिरि डक्टर दिनर बसुमतारी दङ। लोगोसेनो सासे सांग्रां नोगोरारि PDMBनि आफादगिरि जेब्राराम मोसाहारि दङ। लाइनाव अनलाइनाव बिथाङा जानबुंजों जोंजों सावरायनो बाहागो लागोन। निउज बुरो दङ खोमसार बसुमतारी आरो प्रफुल्ल बर'। बिथांमोनहा दिनैनि बे बड'लेण्ड सोरखारखौ 6 दानसिम फोलावनाय एबा गभर्नर सासन BTCआव बिनि सायाव सावरायनो बाहागो लागोन। बयबो मिथिगौ जे बड'लेण्ड सरकारा 2015 मायथाइनि 27 एप्रिल खालि समायखिरा लादोंमोन। बिसायख'थियाव देरहानानै BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTC सरकारा जादोंमोन आरो फैगौ समबारखालि बे BTC सरकारा थुंगेनाय लामायाव। दा बे बिथिंखौ लानानै बिसायख'थि जानो खोथामोन थांनाय 4 एप्रिल खालि आरो 8 एप्रिल खालि भट सानख'नायनि गेजेरजों गोदान सरकार दानायनि मोनसे खाबु फैनायनि बाथ्रामोन। नाथाय कर'ना भाइरासनि जाहोनाव भारतआव लकडाउन फोसावनाय जादों, जायनि थाखाय BTCनि बिसायख'थिया 3 दानानै दङ आथिखालाव। आरो 27 एप्रिल खालिनि आगोल भट सानख'नाय एबा भट लानाय हाबाया जायाखिसै, जाय 3 दानानै दङ। फैगौ 27 एप्रिलनि उननि दिननिफ्राय BTCनि खुंथाया मा जागोन दाबो बुंनो हानाय जायाखै। BTC खुंथायनिफ्राय आर'ज खालामनाय जादों जे बे थानाय सरकारखौ फैगौ 6 दानहालागैसिम फोलावनो थाखाय, जिहेतु बेवहाय संबिजिदारि माखासे दफा लिरनायबो दङ। बेराफारसे बेरेखा दोलोआ बुंनाय जादों जे जिहेतु खुंथाय गोहोआव थानाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा 6 दाननि थाखाय फोलावबावोब्ला बेवहाय आख' फाख' दङ। मानोना BPFनि आफादगिरि एबा आथिखालनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया निजे गावनो बे BTCनि बिसायख'थियाव बाहागो लानो ओंखारदों, बिजाथि फसंदों मोननै बियाबाव। आरो बेसेबांनाखि मावफुं सोद्रोमा दङ, बुंनो थाङोब्ला गासैबो अलिन्द्र मोसाहारिनि अनगायै गासैबो बे बिसायख'थियाव ओंखारदों बिजाथि महरै। बेनि थाखायनो बिजाथि गसंनाय हिसाबै गभर्नर सासन जानांगौ BTCआव बेखौ बुंनाय जादों। बबेखानि मैयानि सानखालि आसाम सरकारनिफ्राय रायजोपालनो प्रप'जाल मोनसे हरदों होननानै मिथिनो मोननाय जादों मोनसे फोथायथाव सुलुंनि गेजेरजों, जे दानि थाखानाय सरकारखौ 6 दानसिम फोलावनाय जाथों आरो बिसायख'थिखौ बिनि गेजेराव खुंनाय जाथों, बिदि बुंनाय जादों होननानै फोथायथाव सुलुङाव बुंनो नागिरो। बेराफारसे भेरि इन्टारेस्टिंलि दिनै खौरां बिजोङाव एबा निउस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावबाय थानाय जादों जे आसाम रायजो BJPनि आफादगिरि रन्जित कुमार दास बिथाङा रायजोपालखौ लोगो हमदों होनना बुंनाय जादों। रायजो BJPनि तरफनिफ्राय बिथांमोना दाबि खालामदों जे BTC खुंथायखौ गभर्नरनि आखायाव लांनांगौ होननानैहाय। बेराफारसे गण सुरक्षा पार्टिनि दैदेनगिरि आरो आथिखालनि MP नब सरैनिया बिथाङाबो गभर्नरखौ लोगो हमखांबाय होनना बुंनाय जादों। BTC खुंथायाव गभर्नर सासन खुंनांगौनि बाथ्रा बुंदों। आरो बेराफारसे UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो BTC खुंथायखौ गभर्नरनि आखायाव लांनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथिंनिफ्राय बुंनाय जादों जे बे BTCनि दिन्थिना थानाय हाल सालाव खुंथायखौ गभर्नरनि आखायाव लांनांसिगौ आरो गभर्नरनि गेजेरजों बिसायख'थि जायासान्दि एबा गोदान गभर्नमेन्ट फैयासान्दि गभर्नरा खुंनाय जाथों ओरै बुंनाय जादों। बेराफारसे BPFनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP बिस्वजित दैमारिया दाबि दैखांदों जे गभर्नर सासन होनायनि बेवहाय जुक्ति फैया, मानोना बेवहाय
मोनसे प्रभिजन दङ BTC आव बे 6थि शेड्यूलनि गेजेरजों बे जादों BTC एरेन्जमेन्टआ भारत संविधाननि 6थि फारियाव थिसनजानाय बे हालामखौ गभर्नरनि आखायाव लांनायनि बाथ्रा फैया बेखौ जेसे दिनसिमहालागै बिसायख'थि जाया बे दिनसिमहालागै सरकारा दोननो हायो होननानै बुंनाय जादों दा बेफोर बायदिसिना आर्गुमेन्टनि गेजेरावनो गोबां साननि गेजेराव जोंहा दिनै सौग्रावलायनो बानबुंथि फैदों गावजों गावनि गेजेराव उसुखुथु राजखान्थियारि थिलियाव बाहागो लानायफोरनि गेजेराव उसुखुथु नौनारिनि गेजेराव उसुखुथु बे बिथिङा जोंनाव जानानै फैदों दिनै जों बेफोरखौ लानानै सावरायनि जोङो मार्कस बसुमतारी जोंजों लोगोसे दङ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि आफादगिरि लोगोसेनो बर'नि खौरां बिजों लोगोसेनो असमिया खौरां बिजोंफोराव बर' हारि थामोन्थानि बागै लिरफुबाय थानाय सासे लिरगिरि मैखोम लिरगिरि सावरायगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिनेश बसुमतारी जोंजों दङ जेब्राराम मोसाहारि बयबो मिथिगौ बिथांखौ बिथाङा बर' हारि थामोन्थानि थाखाय मोनसे गौथुम दादों PDMB आरो बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि निउज ब्युर' सानै दङ जोंनि आखायाव जोंजों लोगोसे लाइनाव दङ खोमसार बसुमतारी आरो प्रफुल्ल बर' जों बयखौबो बरायनाय होदों डक्टर दिनेश बसुमतारी औ डक्टर दिनेश बसुमतारी नोंथांनो जों बरायनाय होदों औ जों नोंथांजोंबो जों सावरायगोन जेब्राराम मोसाहारि दङ नोंथाङा थिगैनो दङ लाइनाव दङ आच्छा बेनिफ्राय खोमसार बसुमतारी थिगैनो दङ बरायनाय होदों प्रफुल्ल बर' दङ थिगैनो दङ दा जोङो सावरायनि फारि फारि सावरायलांनि आङो नोंथांमोननो बुंनो खाबु होगोन जेब्राराम मोसाहारि दे जोङो लोगो मोनगोन दा जोङो सावरायग्रोनि मार्कस बसुमतारी बिथांजों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि आफादगिरि मार्कस बसुमतारी जों मिथिनो मोन्दों जे नोंथाङा बर' हारि थामोन्थानि थाखाय एबा ट्राइबेल राइट्सनि थाखाय गोबांथार खामानि मावबाय थादों आरो नोंथाङा बर'फोर एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव एनक्रचमेन्ट जादों बे एनक्रचमेन्ट जानायनि थाखाय हाइकर्टआव केस होनानै हाइकर्टनिफ्राय मोनसे इन्टारिम अर्डार दिहुनदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों जे अर्डारनि गेजेरजों माने एनक्रच खालामनाय माने गुबुन हारियारि मानसिफोरा माने होखारजानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो बिसायख'थिनि थाखाय BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया हाइकर्टआव मोनसे एफिडेभिट होदों जे माने बे बड'लेण्डनि बिसायख'थि जोबासान्दि जों बे खामानिखौ मावनो हानाय नङा आफ्टार BTC इलेक्सन जोङो बेफोर खामानिखौ मावनाय जागोन होनना बुंनाय जादों बेफोर खामानिखौ नोंथाङा मावदों दिनैनि समाव जों नोंथांखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों जे बड'लेण्डनि जिंगानानै थानाय बिसायख'थिनि बुब्लियाव जोंनि थासारि जों बिनि सायाव सावरायनि नोंथाङा नोंथांनि मोनदांनाय बाथ्राखौ बुं हामबायसै नोंथांमोननि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन श'आवहाय टक श'आवहाय आंखौहाय हांख्रायनायनि थाखाय दा बिनि उनावहाय लोगोसे आं मोनसे खोथा खावलायनो गोसो दा बर्थमान परिस्थिति जोंहा कर'ना भाइरासनि थाखाय गथै गासै संसारावनो हाहाकार जादों दा बेनिखायनो जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै जोंनि गासैबो ट्राइबेल माहारिफोरखौहाय भारत सरकार आसाम सरकारनि जि गाइडलाइनफोर दं बिसोरखौहाय मोजाङै मोजां पालन खालामनानैहाय बे लकडाउनखौ साक्सेस खालामनानै जों बे कर'नानि दावहायाव जों देरहानो हायो दा बेनि थाखाय आं बयखौबो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन जानानै खावलायगोन दा जोंनि बे दिनैनि टक श' सार बुंनाय बादि 27 तारिख खालि जोंनि BTC प्रशासन जेनाखि हाग्रामा महरै मानगोनां हाग्रामा महरैनि दैदेननायाव जेनाखि टार्म्स गभर्नमेन्ट सालायनाय सरकार सालायनाय बियो 27 तारिख खालि जोबसिगोन आरो दा जोंना खोथा जाहैबाय बेबादि परिस्थिति समावहाय जेरावनाखि बुहुमानो गोदाव सोराव जानानै दं जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना सानो
आसाम सरकारा भारत सरकारा सिन्था खालामनानै बे मानगोनां हाग्रामा महिलारिफोरनि 6 मासनि थाखाय सालायनायनि थाखाय राहाखौ खालामना होयोब्ला मोजां जायो मानोना गभर्नरनो दा जुदि गभर्नर सालायनांगौबा खुब माबा जागोन मा होनना बुङो माने जेरैहाय बिटिसि सरकारा जेरैबायदि 15 बोसोर सालायदों दा पाब्लिकजों मोजां टार्म्स दंसै बे गभर्नमेन्टआ दा फैयोब्ला हयथ' बे पाब्लिक रिलेसन मोनसे जेरैहाय सरकारजों दङ मानगोनां हाग्रामानि नेतृत्व सरकार बिपिएफ सरकार जेरैहाय पाब्लिकजों सम्पर्क दंमोन मधुर सम्पर्क बुंनांगोन बेखौहाय माने मोजां रिलेसन बियो माने गभर्नरजों थानायावहाय हयथ' एसे बेरेखा बादि जानो हागौ बादि मोनदों बाथ्राया जाहैदों मारैहाय जे बिटिसि इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों दा बे हिसाबै माने लकडाउन समाव माने बै रायजो राजानो सहाय होनांगौखौबो होनो हाखायाखै बिटिसि सरकारा एबा हाग्रा महिला दैदेननाय बिपिएफआ बे जादों आरो बेराफारसे माने जोंनि गेजेराव बेवहाय मोनसे सानलायनाय फैदों जुदि हाग्रा महिलारिनो बे बिटिसि खुंथायखौ गथायफिननांगौब्ला होनब्ला माने रायजो राजाया जोबोद अलखर गोग्लैसिनगोन मानो होनना बुङोब्ला जे कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जानायनि थाखाय मा जादों रायजो राजाया अनसुंथाइ मोनाखिसै बिटिसि सरकारनिफ्राय नाथाय जेब्लानाखि गभर्नरा बेखौ सालायफैगोन अब्ला गभर्नरा रायजो राजानि गेजेराव हाबनानै नैबे अनसुंथाइफोरखौ होनो हानाय जागोन दा बिदि मोनसे आर्गुमेन्ट दा बे बेलायावहाय दानि हाग्रा महिलारि दैदेननाय माने बे सरकारा एक्सटेनसन जायोबा 6 माससिम एक्सटेनसन जायोबा बेहाय रायजो राजाया सहायसो मोननाय नङा नाथाय गभर्नरा फैयोब्ला बेयाव अनसुंथाइसो मोननाय जागोन खोथाथ' थिगैनो दं माने दा सार ओरैबायदि खोथाया कड अफ कन्डाक्ट दाख्लि जादों ओमफ्राय कड अफ कन्डाक्टनि टार्म्सआ बेसे गोबाव थायो दा बियोथ' आनलिमिटेड समथ' जानो हाया कड अफ कन्डाक्ट दा जुदि मोनसे सरकारा जोंनि पाब्लिकनि थाखाय मोजांनि थाखाय दिनैहाय जुदि जोङो गावनि न'निफ्राय ओंखारनो हायाखै दा दिनैहाय जोंनि खामानिफोरखौ जों मावनो हायाखै थिग बेबायदि सरकाराबो गोनां खामानि बेफोरखौ दोनथ'नांगोन दा बे कड अफ कन्डाक्टखौ दोनथ'नांगोन निस्सय जेरै सरकारा गोसोबा दा जोङो बेनिखायनो खावलायदों बे अलखद समाव कड अफ कन्डाक्टआथ' आरो बियो 1 बोसोर 2 बोसोर थाया बियो दाख्लै जेरैहाय बे इलेक्सन समसिम थागोन खिन्थु इलेक्सना माला जागोन बेखौथ' दा बुंनो हायाना जों दा बाथ्राया जादों मा जे हाग्रा महिलारि दैदेननाय बिपिएफ बा हाग्रा महिलारिया बे सरकारा दा मडेल कड अफ कन्डाक्टखौ मानिनानै सोलिबाय थानांगोन जे समसिमनाखि मडेल कड अफ कन्डाक्टआ लागु जाबाय थागोन आरो जुदि इलेक्सन कमिसना मडेल कड अफ कन्डाक्टखौ उइद्र खालामाखै जुदि इलेक्सन डिक्लेयार खालामनानै दङ दा बेखौनो जोङो बुंनो सानो आरो बे सरकारा इलेक्सन कमिसनजों रायज्लायनानैहाय बे कड अफ कन्डाक्टखौ नांगौ हयथ' जेरैबायदि इलेक्सनखौनो पस्टपन खालामदों दा माला जागोन खुनु खोथा गैया दा जों सानो जों खावलायो सरकारखौ थिग माबा मोनसे लामा बिदि बिजनेसखौ जेन' मानगोनां हाग्रामा महिलारिनो बेखौहाय बे एक्सटेनसन खालामनायखौ सालायो आरो जोङो सावरायनि डक्टर दिनर बसुमतारीजों डक्टर दिनर बसुमतारी दङ अनलाइनाव जों बिथांजों सावरायनि बिथाङा माने मा बुंनो नागिरदों डक्टर दिनर बसुमतारी नोंथाङा खोनादोंना आच्छा दा जोंनि बे समावहाय बड'लेण्डआव मोनसे प्रब्लेमा एरै जादों जे दिनजानानै थानाय बिटिसि बिसायख'थिया माब्ला जागोन बुंस' हायाखै दा जायनि थाखाय 27 एप्रिल खालि थुंगिनो गोनां बिटिसि सरकार बेखौ फोलावनांगौ ना गभर्नर सासन होनांगौ बिनि सायाव उसुखुथु दा नोंथाङा मा बुंनो नागिरदों ओरैनोथ' सिगां बयनिसिमबो आंनि सिबिनायखौ जासिहोबाय बाथ्राया जादों जे बेहाय इलेक्सननिल' बाथ्रा सिखाराखै आरो बेहाय इलेक्सनजों लोगोसे सारा बिटिएडि ओनसोलनि रायजो
जादों जों इलेक्शनखौ सानोब्ला बिधानसभानि राजनीतिक भाबैबो लामानि बाथ्रा जोंहा राजनीतिक लामानि बाथ्राजोंबो जों सानगासिनो बोराय बिटिएडि हालामनि रायजो राजाफोरनि खामानि साननो मोजां फैदों दाबायदियाव जुदि बिटिएडि बा बिटिसिनि गभर्नमेन्टखौहाय जब होनानैहाय आबहावा विशेष खालामनानैहाय बेनि जुदि बा गभर्नर साखोन बिनि दारैहाय जि थासारि सोमजिगोन बे थासारियावहाय साधारन मानसि माखासेया मा उसुबिदा मोनगोन बे साननो गोनां खालामदों दा गभर्नर साखोन बुङोब्लानो बेहाय मानसि माखासे गभर्नमेन्ट अधिकार थागोन बे अधिकार माखासेयानो बेहाय गोमाहैजोबो बिनि एक्सपिरियेन्सखौ जों नुबोनो थांनाय 1978आवहाय इंदिरा गान्धी शासननि समावहाय जि इमारजेन्सि पिरियडआव सासन मोनबोदोंमोन बे इमारजेन्सि पिरियडआवबो जि रोखोमै अत्याचार मोनबोदोंमोन जोङो दा दानि बायदि बे डेभलपिं मोनसे समायावहाय आरो बेनि कर'ना भाइरासनि समस्या कर'ना भाइरासनि समस्यायाव जोंहा देशफोरा मोनसे माखासेया जों लोब्बा नुनो मोनो उसुबिदा मोना दा जि खरखन्दा सोलिबाय थादों बिटिसि गभर्नमेन्टआ खुनु धरननि उसुबिदाखौहाय रायजो राजानो होनो हायाखै आरो बिसोरो ओंखारनाय नागिरनाय गैया बिसोरबो ओरैबायदि खाथौ खामानि मावनो हायो होनना बुंनो हायो आरो फारसेथिंजाय मोनसे मोनसे मिथिबाय बिटिसि गभर्नमेन्टआ जेबो नङा एसे गोबां थाबाय बेसेबां खस्थ' दङ बेखौ नायनो उन्दै गथ'फोरनि गोलैयाखै बे रोखोम मोनसे इमेज दा जों थांगासिनो दं आरो बे सम जाबाय बिटिसि दानि जि गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ गभर्नमेन्ट बेखौ नङा बिथांमोनखौ नङा बेखौ मोनसे एटमस्फियाराव मेसेज दा बेखौ गेजेराव थाखायसो जों बेखायनो जाहाथे दानि जि गभर्नमेन्ट बे हाग्रामाव जेब्ला जायो बे गभर्नमेन्टआ गोदो फैनो हाया खारन जुदि राष्ट्रपति शासन नायोब्ला बिटिसि गभर्नमेन्ट मुलुगनि बे राष्ट्र शासन खालामोब्ला 6 month एक्सटेंसननि दङ दानि बिटिसि गभर्नमेन्ट खोथाखौ फरायफोरनायखौ उद्योग खालामोब्ला अब्ला दानि शासनखौ बिगा गभर्नमेन्टआ मानसिफोरनो फरायफोरनाया खालामनो हागोन आसामनि बाथ्रायानो जा अफिस बाथ्रायानो जा बिसोर दा हागोन दानि गभर्नमेन्ट बेखौ बुंनानैहाय फरायफोरखौ जों फरायफोरखौ खालामनानैहाय सुजुग सुबिदा होनो हायोब्ला आरो बे खाबुजों बिसोरनि जे पपुलारिटिखौ लाबोफिननो हागोन बे गिनायासो बेहाय मेइनलि खामानि मावगासिनो दङ आरो बेखायनो नायनायावहाय गभर्नर सासननि बाथ्रा बुंनाय जादोंब्लाबो फैगोरा बाथ्रा जाबाय मा जों एनि हाउ जेरैखि जाया मानो बिटिसि गभर्नमेन्ट दानि गभर्नमेन्ट बिसोर फैफिननो हाया बिनि थाखायसो लामा होबथानाय आरो बेखायनो नोंथाङा बुंदो जे गभर्नर सासना माने गाज्रि मानो जानो जेरावहायनाखि दा मडेल कटनकना सोलिबाय थादों बिटिसि आव जायनि थाखाय कर'ना भाइरासनि लकडाउन समाव रायजो राजाया जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै नाथाय गभर्नरा बेवहाय माने सासन खालामफैयोब्ला रायजो राजाया माइ माइरं माने आरो माने जानाय लोंनायनि जोंनि ट्राबल बेफोरखौहाय बिटिसि सरकारनिफ्राय मोननो हागोन बे बाथ्राया नायनायावसो बे रोखोम सहज नुहुरदों खिन्थु इन्टारन बाथ्राया जुदा इन्टारन बाथ्राया जाबाय मा जे बे गासैबो खामानिया फेकनिफ्रायनो जाहाथे दानि जि बिटिसि गभर्नमेन्ट दङ बेखौहाय बोथ्रानो लुबैनाय जाहाथे बिसोर फैनो हाया मावनो हानाय कारण गभर्नर सासन जायाब्ला जुदि दानि
गभर्नमेन्ट एक्सटेन्ड खालामनाय जायोब्ला बिसोरनि थ्रुयै सुबिदा होनाय जायोब्ला पाब्लिकनि गेजेरावहाय दा बेनि गेजेरजों बिसोर पाब्लिक थांनायनि सुबिदा मोनगोन ना दिनैनि समाव दा समाव जों सावरायनो नागिरदों ओरैहाय जे रायजो राजानि थाखाय रायजो राजानि जानानै जों सावरायनो नागिरदों जे रायजो राजाया दा ओरैबायदि अलखदाव दङ दा साख्रिआवलाफ्रा सेरसे सेरनै माइरं रानदों जेनेबा माने सोलिया जिबना दा बे हिसाबैहाय माने उदाङै जिहेतु मोनसे सरकार दङ आरो सरकारहा दोहोनबो दङ दा बिटिसि सरकारनि दोहोनखौ बिटिसिनि नौनारिफ्राथ' मोनजानांगोन दा माने मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनि थाखाय हाग्रामा महिलारिया जेबो सहाय खालामनो हानाय नङा आरो फैगौ समावबो हानाय नङा नाथाय बे गभर्नमेन्ट सासन जायोब्ला जिहेतु बियो मोनसे निउट्रेलिटि माने मेनटेन खालामनाय जागोन दा बे हिसाबै रायजो राजाया अनसुंथाइखौ मोनगोन गभर्नर सासन खालामनायब्ला कड अफ कन्डाक्टआ उल्था जागोन होननाय बाथ्राथ' फैया खोथा जानांगोन जे कड अफ कन्डाक्टआ उल्था जानांगौ टेम्परारिबाबो बेयो उल्था जानांगौ आच्छा आरो बे इमिडियेट जानांगौ तारमाने नोंथां बुंनाय बायदि जे मडेल कड अफ कन्डाक्ट तारमाने गभर्नर सासन जायो ना हाग्रामा महिला दैदेननाय सरकार थायो बे उननि बाथ्रा नाथाय मडेल कड अफ कन्डाक्टखौ उइद्र खालामनानै रायजो राजानि गेजेराव बे माने अनसुंथाइखौ राननो हानाय जानांगौ नङा होमबा आच्छा दे नोंथां लाइनाव थाबाय दा जों सावरायबावनि जोंजों लोगोसे दा दङ जेब्राराम मोसाहारि नोंथां लाइनाव दङ ना खोनाबाय थादोंना रायलायनायखौ खोनादों आच्छा तारमाने दा जोंनि गेजेराव मोनसे उसुखुथु थासारि फैदों नोंथाङाबो मिथिगौ जे माने मडेल कड अफ कन्डाक्ट जादों बिसायख'थिनि थाखाय दा बाथ्रा जाबाय मा गभर्नर सासन जानाय थांगासिनो दङ एबा महिलारि दैदेननाय बिटिसिखौनो 6 दाननि थाखाय एक्सटेनसन खालामनायनि बाथ्रा नैबेफोरो जाबाय थादों सावरायनाया समफोर गाबोननि अखानायैनो समबार खालिनिफ्रायनो नैबे लागुआ जानांगोन जुदिबा माने सरकारा थायो अब्ला जोंनि रायजोआ मा जागोन आरो गभर्नर सासन जायोबा जों माबायदि मोननो हागोन बेखौ नोंथाङा बुं आच्छा गिबियावनो आं बयनोबो बे इंखं टेलिभिजननि नायगिरि बिथांमोननो साबायखर बावहरबाय आरो जोंहा रायजोफ्राबो मिथिगौ मार्चनि 26 तारिखआव इन्डियानि माने पार्लियामेन्ट बे आपार हाउसआव गासै 55 भेकेन्सि ओंखारदोंमोन आरो 26 तारिखआव बिनि रायजो सभानि इलेक्सन जानांगौमोन दा बेवहाय गासै 37 केन्डिडेट्सफोरा माने आनकन्टेस्ट दा 26 तारिखआव इलेक्शना जानो लागामोन मार्चनि बाखि 18टा माने पार्लियामेन्टारि बे रायजोसभानि सिटआव आरोखि दा बेबोथ' पेन्डिं जानानै दङ मानो होनोब्ला जोंहा कान्ट्रि वाइड जेनेखि कर'ना भाइरासनि बे बोथोराव लकडाउन जाबाय दा बे मार्चआव जानो लागा 26 मार्चआव जानो लागा 18टा जायनाखि माने स्टिल पेन्डिं बे रायजोसभानि इलेक्शन जानो लागामोन बेबोथ' जायाखै दा बे मोनसे आं माने एटेनसन ड्र खालामनो नागिरदों बे नायग्राफोरखौ दा बिब्दिनो जोंनि खाथिसिन मोनसे बिहारनि एसेम्बलि इलेक्शना नभेम्बर माने एसेम्बलि इलेक्शना दानि टार्मआ नभेम्बराव जोबगोन नैबे फैगौ नभेम्बराव आच्छा बिनिफ्राय इलेक्शन दा जोंनि जुदि लकडाउन बे परिस्थितिया जुदि बोखारनाय जाहैयाब्ला बिनि इलेक्शना जागोन ना जाया बे मोनसे सन्देह जाहैबाय बेराफारसे बिटिसिनि इलेक्शनाथ' 4 तारिख एप्रिलाव जानो लागामोन बयबो रायजो राजाया मिथिगौ बयबो बिटिसिनि नोगोरारि आसामनि थागिबि बयबो मिथिगौ 8 तारिखआव रिजाल्ट होनायनि खोथा बरंस जोंनि फार्स्ट स्टेज लकडाउना 14 एप्रिलसिम जाबाय आरो दा बेखौ जोङो 3 मेसिम एक्सटेन्ड खालामनाय जादों दा बे बेलायाव फर बेटार इन्टारेस्ट अफ द नेशन दा बेवहाय बिटिसिनि इलेक्शना जायाखै दा बे बिटिसिनि इलेक्शना माब्ला जागोन बेनिबो दिन तारिख जेबो माने फिक्स
बुंनो हालिया दा बुंनो थाङोब्ला मोनसे आनसार्टेन कन्डिशन बायदि दा बे बेलायावहाय माने जोंहा कन्स्टिट्यूशना मोनसे प्रभिजन दङ जों मिथिगौ जे 26 तारिखआव दानि बिटिसि आ माने काउन्सिला बेनि मावनांगौ हाबाया 27 आव जोबगोन नाथाय प्रभिजनाथ' दङ बेखौ बिस्वजित दैमारि बिथाङाबो दाखालि बुंदों जे जोंनि आर्टिकल 244 जिखुनु 6 शेड्यूल बिनि आन्दारावहाय 6A आ माने एक्सटेंशन for 6 months नि खोथाखौ क्लियारलि बुंदों जिकुनु काउन्सिलखौ माने 6 मासनि थाखाय एक्सटेंशन होनो हायो गभर्नरा माने माबानि माने स्टेट गभर्नमेन्टनि एप्रुभेल लानानै आरो बिदिनो आरो जुदि 6 मान्थ्सआव जुदि इलेक्शनखौ खुंनो हाबा आरो another 6 months माने not extending 12 months altogether 12 months सिमल' माने एक्सटेंशन खालामनो हायो दा फर्स्ट फेजआव 6 मान्थ्सखौ खालामनो हायो अब्ला दासिम जों नुनायावथ' बिटिसि आव माने बिटिसि नि जिनाखि इलेक्शन प्रसेसफोर बे डिउ टाइमावनो जाबाय थादोंमोन दा बहायथ' दानि एक्जिस्टिं गभर्नमेन्टआ बेखौ गावसोर गोसो जानानै खालामाखै एबा इलेक्शन कमिशनारा गोसो जानानै इलेक्शनखौ खालामाखै बिदिथ' नङा बे मोनसे सिचुएशनाव कम्पालसन जानानै मोनसे माने लकडाउन जानायनि मोनसे परिबेसाव बे जाथाया जाबाय आरोखि मोनसे नेचारेल डिजास्टारनि बे मोनसे सिचुएशनाव दा बे बेलायावहाय आं सानो आंहा फोथायनाय दङ जे गभर्नरा आसामनि गभर्नर बिथाङा माब्लाबाबो नैबे बिटिसिखौ माने गावनि रुलाव गावनि आन्दाराव लांनाय नङा बरंस स्टेट गभर्नमेन्ट बे जुदि बिथाङा जुदि खालामनांगौब्ला बिथाङा मोनसे कमिसन माने बसायग्रोनांगौ जायो कमिसना रिपर्ट होबावगोनसो बिनिफ्राय कमिसना रिपर्ट होगोन जे माबा मोनसे प्रब्लेम दं नामा बेखौहाय माने गभर्नमेन्टनि आखायाव लांनांगोन नामा बेफोरनि थाखाय मोनसे कमिसन बसायनाय जायो मोसारिन्दा जेब्ला मोसारिन्दा थारमाने जादों बाथ्राया जे गभर्नरनाव आसाम सरकारा प्रप'जालखौ हरदों होननानै खोथायाथ' सुलुङा बुंनो नागिरो नाथाय भेरि इन्टारेस्टिंलि आसाम सरकारा दा बिजेपिनि लिडिंआव दङ आरो आसाम रायजो बिजेपिया दाबिनाय जादों जे रायजोपालनि सासनाव थाथों जे बिटिसिआ दा बेथ' पलिटिकेल पार्टिनि नो डाउट बिथाङा रन्जित दासआ प्रेसिडेन्ट नाथाय बेखौ बिथाङा पलिटिकेलि मटिभेटेड मोनसे स्टेटमेन्ट होनाय बायदि नुयो आरो बिटिसिनि इन्टारेस्टनि एगेन्स्टआव बिटिसि बासिनि इन्टारेस्टनि एगेन्स्टआव बुंनाय बादि बे बाथ्राया माने नुजाथिदों आरोखि दा जिखियानो जाया एस ए पिस लाभार आरो सासे सांग्रां बिटिसिनि नागरिक हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरो जे बे बिटिसिआव इलेक्शन जानायाथ' बिटिसि सरकारनि दाय नङा दा आं गुबुन मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों नोंथांनो बे जोंनि खोनासंग्राफोरनोबो दाखालि 15 तारिखआव माने 15 तारिख एप्रिलाव साउथ कोरियायाव बिथांमोननि पार्लियामेन्टारि इलेक्शना जालांबाय बयबोथ' कर'ना भाइरास जादों बय 3000नि बारा मानसि थैदों साउथ कोरियायाव नाथाय थेवब्लाबो बिथांमोना इलेक्शनखौ फाथिबाय 15 तारिखनि जाथाय बे दा बिदिनो आरो फैगौ बोथोराव इन्टारेस्टिंलि बाथ्राया जाहैबाय माने पोलेन्डआव प्रेसिडेन्सियेल इलेक्शना मेनि 10 तारिखआव जागोन आरो कर'ना भाइरासनि इम्पेक्टआथ' पोलेन्डआवबो गोख्रोङैनो जागासिनो दङ नाथाय बिथांमोना 10 तारिख मेआव माने प्रेसिडेन्सियेल इलेक्शनखौ खालामनो थांगासिनो दङ दा बहाय बिथांमोना मोनसे मेकानिजम डेभेलप खालामदों आरो बे जाहैबाय माने डिजिटेल मेनार इलेक्शन डिजिटेल इलेक्शननि मोनसे प्रसेस बिथांमोना एडप्ट खालामदों आरोखि दा बेखायनो आं सानो माने नैबे बेलायावहाय जिनाखि माने पलिटिकेलि मटिभेटेड माखासे बाथ्रा ओंखारलायबाय थादों जे बिटिसिखौ गभर्नरनि आन्दाराव गभर्नर रुल खालामनांगौ गभर्नर आन्दाराव लांनांगौ बेफोरो गासिबो माने बिटिसिखौहाय आरो बिटिसिखौ जाय माने जाय बिथांमोना सुखुवा
बा बिटिसि सरकार जाय सरकारा बिटिसिखौ सालायनानै दं बिथांमोननि अपोजिशन पार्टीनि मानसि बिथांमोनासो बेखौ पलिटिकेलि खिन्थु बिटिसिआव थानाय गोबां मानसि इनक्लुडिं माइसेल्फ जेनेबा गवर्नर रुल जाथों जोंनि एरियाया खारन जोङो साधारनतै नुयो जे माब्ला प्रेसिडेन्ट एबा गवर्नर रुल जायो जेब्ला मोनसे इमारजेन्सि पिरियड जायो जेब्ला मोनसे सिस्टेमफ्रा कलाप्स जायो जेरावनाखि अराजकता जायो बेफोरबायदियावसो जों साधारनतै बेबायदि गवर्नर रुल जानायफोरखौ जों नुनो मोनो आरोखि आच्छा दा मोनसे उदाहरन दङ जे 1974 आव भारताव पलिटिकल क्राइसिस जानायनि थाखाय प्रेसिडेन्ट रुल जादोंमोन हादरगिरिनि खुंथाय जादोंमोन बेराफारसे आसामाव थिउरियाफोर उग्रपन्थी आलफानि थाखाय माने 1989 आवबो जे बै समाव जितुनिखि प्रेसिडेन्ट रुल एबा माने गवर्नर माने माबा रायजोआव हादरारि खुंथाय जादोंमोन दा बैफोराव जोङो ट्राबलखौ जों नुनाय जायाखैमोन जेरैहाय माने माने आसामाव उग्रपन्थीनि जितुनिखि बा आलफानि जितुनिखि गाग्लोबनाय बेफोरो फुराफुरि बन्द जादोंमोन किन्तु माने इकनमिकेल जितुनिखि पजिशन बेनो जेबो जारला जायाखैमोन दखान पहर थादोंमोन गोदोनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय अनसुंथाइ होनाय बा डिपार्टमेन्टेल खामानिफोरखौ सोलिबाय थादोंमोन बबेखानि बै समावहाय माने गभर्नमेन्टआ एसबि गभर्नमेन्टमोन एसबि गभर्नमेन्टखौ सिफायनानै दोननाय जादोंमोन दा बै समाव गभर्नमेन्ट गैलिया किन्तु प्रफुल्ल महन्तखौ केयारटेकार माने चिफ मिनिस्टारखौ दोननानै आरो स्पिकार पुलकेश बरुवा बे स्पिकारखौ लाखिनानै गासै मन्त्रि सभा एबा एमएलए फोरखौ माने बिबाननिफ्राय बोखारजोबनाय जादोंमोन बे मोनसे थासारि जादोंमोन दा बे रोखोमैनो बिटिसि आवबो हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि चिफ महरै दोननानै बेनिफ्राय स्पिकार हिसाबै दा जितुनिखि दंबाय थायो त्रिदिप दैमारि बिथांखौ दोननानैहाय गासैबो माने मिशनारि बे माबाया खुंथायनि सेक्रेटारियेटनि जेनाखि मावफारियाफोरखौ लाखिनानै खामानि मावबाय थानो हागोन बेबायदि जायो दा बेथ' दा स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोननि जि सुबुरुन्थाय बिनि सायाव सोनारगोन आरो गभर्नरनि माने इनिशिएटिभनि सायाव सोनारसिगोन बियो आं बे मोनसे जिनिसखौल' आं आपिल खालामनो लुबैयो बिटिसि बासिनि जानानै जे जोंनावहाय बिसेसकरि बिटिसि आव दा आपातत जों बे रोखोम जेबो मोनसे माने गिख्रंथाव जेबो जाथाय नुवाखै आरो जेबो जों बे रोखोम बिराद माने अराजकता सोलिनाय बे रोखोम जों सिटुएसन फेस जायाखै नो डाउट जोंहा क्राइसिसआ जादों फुड क्राइसिसआ आरो बे जोंनि जायगायावल' जायाखै दुलाराय भारत हादरावनो जादों आरो गुबुन हादरफ्रावबो जादों दा जायखिजाया बेफोरखौ फेस जानो आरो बेफोरजों मोगा मोगि जानानै बेखौ सोरखिनो थाखाय निश्चय भारत सरकारा माखासे आसनिफोर आखायाव लादों जायफोर आसनिखौ दा खामानि अलरेडि मावदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोंनि जायगायाव माने बांसिन जिनाखि बाथ्रा दान्थे बिदान्थे ओंखारलाबाय थादों बेफोरो गासिबो पलिटिकेलि मटिभेटेड होननानै आं नोजोर माने रायजो राजाजों सोमोन्दो गैयि आरोखि नोंथां बुंनाय आच्छा आरो जों नोंथांजों रायज्लायबावनि उनावहाय जोङो आरो गुबुन सासेनाव फैनि दा दङ जोंहा खोमसार बसुमतारी निउज बिउर' खोमसार बसुमतारी नोंथाङा लाइनाव दङ ना खोमसार बसुमतारी आच्छा नोंथाङाथ' खोनाबाय थादों सावरायनायखौ जे मा जानो थांगासिनो दङ नोंथाङा निउज बिउर' हिसाबै रायजो राजानि मतामतखौ माबायदि मोनदों नोंथाङा बुंनायसाय बाक्सा जिल्लानि बर'मानिफ्राय दा बुंदों दा आं दिनै माने बाक्सा जिल्लानि माने माखासे जायगाफोराव थांनानै माखासे गोरों गोरा रायजो राजाफोरखौ आङो लोगो हमदोंमोन बिथांमोनजों सावरायनायाव बुंदों मा जे जोंहा जिथु बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मडेल अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय माने गोरिबफोरा जाबादि साहायज मोननांगौमोन बिदि मोनाखै आरो दा मोनाखैबा दा बे जिथु गामिनि गोरिब गुन्द्राफोरा जुदि
माने साइज मोननांगौब्ला दा बे बिदि बे मडेल कन्डाक्टखौ माने उथायनानै होयोब्ला माने बे गोरिब गुन्द्राफ्रा साइजखौ मोनगोन ना दा जादों ना गभर्नर सासन नांगौ ना माने बिटिसि नि दानि सरकारखौ 6 दानसिम फोलावनांगौ बे सम्पर्के आं रायलायदोंमोन बर' मागुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धराम बर'जों बिथाङा बुंदों दि बे बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन होखाबायमोन जेरावनोखि माने बिटिसि इलेक्सनाबो जाखाबायमोन आरो बे बेलायाव बिपिएफनि दोलोनो बिटिसिखौ सालायनो होफिनोब्ला माने गाज्रि जानो हागौ होनदों आरो माने बारहावाफ्रा जानो हागौ बेनिखायनो आसामनि रायजो बेंगिरि दोलो बिटिसिखौ माने 27 एप्रिलनिफ्राय आखायाव लाबोनायखौ लुबैदों आरो बिथाङा आरो लोगो हमबावदोंमोन आङो बर'मा हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामचारि बिथाङा बुंदों दि जे 27 एप्रिलनिफ्राय जिहेतु बिपिएफनि खुंथाया बायगोन बे बेलायाव भारतनि संबिजित मथै रायजो बेंगिरिया आखायाव लानांगौ जुदि बिपिएफनो फिन 6 दाननि थाखाय होयोब्ला बिटिआर गोरोबथाखौ नेवसिनाय जागोन हायोब्ला बे 6 दाननि थाखाय बिटिआर गोरोबथा मुंसाइगिरिफोरनो होदोंनो माने रायजो बेंगिरिखौ खावलायदों आरो बिथाङा आरो आं लोगो हमबावदोंमोन निकासि गियानपीठ जौमा फरायसालिनि बिबुंगोरा मिथिल बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन मा जे बिटिसिआव बिसायख'थिनि थाखाय मडेल कन्डाक्ट थानायनि थाखाय बिपिएफनो फिन बिटिसिखौ 6 दाननि थाखाय सालायनो होनो नाङा बिनि बदल माने गभर्नर होनांगौ आरो आङो सासे लोगो हमबावदोंमोन सावथुनजों माने लोब्बा थानाय फिल्म डाइरेक्टर फुंबिलि बसुमतारी बिथाङा बुंदों मा जे बिटिसिनि जिथु बारहावाखौ जेन दुंहाव खालामनाङा आरो माने बिनि खेत्रआव माने जुदि दानि बिपिएफ दोलोनो बिटिसिखौ 6 दाननि थाखाय सालायनो होफिनोब्ला बारहावाया सिं बिराद गाज्रि जागोन होनना बुंदों आरो बिथाङा बे गाज्रि बारहावा जेन बिटिसिआव बारनो सुबिदा मोना थारमाने बुंनो थाङोब्ला बाक्सानि नोंथां लोगो मोननाय व्यक्तिफोरा मानसिफोरा माने रायजोफोर खुंथायखौ लुबैनाय जादों गभर्नर रुलखौ बिथांमोना माने माबादों आरो नागिरदों आरो मानो होनबा जुदि गभर्नर रुल जुदि जायाब्ला माने जुदि बिपिएफजोंनो होफिनोब्ला माने सिं माने बारहावाया गाज्रि जानो हागौ होननानै बिथाङा सन्देह खालामदों आरो आदसा होमबा माने एज ए होल माने बाक्सानि रायजो राजाफ्रा मा बुंनो नागिरो माने एज ए होल माने बाक्सानि एज ए होल आरो रायजोफ्रा बुंदों मा जे मेनलि कर'ना भाइरासनि थाखाय जिथु माने बिटिसि ओनसोलाव गोरिब गुन्द्राफ्रा जिथु साइज मोनाखैना दा माबोरै मोननो हायो बे कर'ना भाइरासनि बे लकडाउन समाव बेखौसो माने रायजो राजाफोरा माने बिटिसिआवबो माने राननो हानाय बेबस्था खालामना होनांगौ आरो होमब्ला बे बिटिसि इलेक्सन थाखाय मडेल कन्डाक्टखौ माने उठायाब्ला बे गभर्नमेन्टआ माने हमना ला दा बिपिएफ सरकाराबोथ' बेखौ राननो हाया बेनिखायनो गभर्नर रुल फैयोब्ला बिथांमोना मोननो हागौ होननानै माने बिथांमोना मिजिंथिदों आरो आदसा दे होमबा जोङो फैनि नोंथांजों आरोबाव दा जोङो फैनि प्रफुल्ल बर' जों बिनि आगोलावबो जोङो सावरायनि मार्कुस बसुमतारी नोंथाङाथ' खोनाबाय जे गोबां बाथ्रा बुंदों दिनर बसुमतारीया बुंदों जे बिटिसि सरकारा 6 दाननि थाखाय फोलावजानांगौ आरो बे पलिटिकेल जिनि इसु बेखौ जोङो माने नोजोराव लाबोलासिनो जोङो रायजो राजानि माबाजों बेसिक जेनाखि निड बेखौ नोजोर होनानै जोङो माने प्रसेस खालामनाया मोजां आरो माने नोंथां बुंनाय बायदिनो बिथाङा बुंनो नागिरदों बिथांजों लोगोसेनो जयप्रकाश मुसाहारि बिथाङा बुंनो नागिरदों जे माने बिटिसि खुंथायखौ 6 दान लाखिनानै आरो बे इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्ट बेखौ उइड्र खालामथ'नांगौ जेब्लासिमनाखि बिसायख'थिनि रिसिडिउल जाया बेखौ बुंनाय जादों दा नोंथाङाथ' खोनाबाय बाक्सा जिल्लानि साब्रैसो माने व्यक्तिया माने मा लुबैदों बिथाङा जोंनि निउज बिउर' बिथाङा बुंहरदों जे बाक्सानि बे साब्रै गेदेमाफोर बिथांमोना माने गभर्नर खुंथायखौ लुबैदों नोंथाङा मा बुंदों दा खोथा बेनो माने जेरैबायदि जों रिकुवेस्ट खालामदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा दा कड अफ कन्डाक्टखौ उथायथ'नांगौ उथायनानैहाय ओमफ्राय जिनाखि गभर्नमेन्टनिफ्रायसो सहाय मोनगासिनो दं पाब्लिकफ्रा बिटिसिनि अनगायै आसामावथ' मोनगासिनो दं नालाय दा बिटिसिआवहाय बे कन्डाक्ट थानायखाय बिपिएफआ जेनेबा गभर्नमेन्टआ राननो हायाखै आदसा
थारमाने नोंथाङा बुंनायदों जे बै जायफोरनाखि बाक्सानि साब्रै गेदेमाफोरखौ जोंनि निजुआ लोगो हमदों निज बिरुआ बिथांनि लोगो हमनाय मानसिफ्राबो जुदि मडेल कड अफ कन्डाक्टखौ उइद्र' खालामोब्ला माने बे एक्सटेनसनखौनो बिथांमोनाव लुबैगोन बुंनायदों दा बे सारनि जेनाखि रिपर्टार बिनि खोथाखौ खोनानानै जों दा बेखौनो मोनदाङो आदसा आरो दंबावो आरो मोननैसो दंबावो जोंहा प्रफुल्ल बर' नोंथाङा लाइनाव दङ ना प्रफुल्ल बर' दङ ना लाइनाव दङ ना खोनादोंना प्रफुल्ल बर' नोंथाङा खोनादोंना जों सावरायबाय थानायखौ आदसा दे नोंथांनि मोनदांथिखौ नोंथांनि हालामाव मा मा रायलायनाय जादों दहायो आं माने माखासे मानसिफोरखौ कन्टेक्ट खालामदोंमोन खिन्थु माखासेखौ मोनाखै बे साफा साफानि माने गोजौ फरायसालिफोरनि माने बे गोरायुंमोनखौ लोगो हमदोंमोन पलिटिकेल बे मेटारखौ थारमाने बिथांमोना एसे हाबनो नागिराखै संबिधानाव जि नियम दङ बे नेम बायदियैनो बेखौ खालामनांगौ आरो रायजो राजानि जि माने मोननांगौ सुबिदा बे सुबिदाखौ दायो मडेल कड अफ कन्डाक्ट बेखौ माबा खालामना उथायनानै होनांगौ जि माने आदार होनांगौ बेखौ होनांगौ होननानै बिथांमोना बुंदों दा बे हिसाबै आङो माने आरो सासे मुंदांखा लिरगिरि बिथां नन्देस्वर दैमारि आरो बिथांजोंबो माने एसे सावरायदोंमोन बिथांमोन बेखौनो बुंबाय दा जों पलिटिकेल मिटार हिसाबैथ' बेखौ माने जिखिनि संबिधानाव दङ जिहेतु रायजोपाला सांबिधानिक मुरब्बि जाहैबाय दा बिथांमोननि लोगोसे सरकार बा आसाम सरकार दङ बिथांमोना मा डिसिसन लायो दा बेबायदिनो जानांगौ बिथाङा बुंदों आरो खालि बेखौल' बुंदों जे कर'ना भाइरासनि समाव जिहेतु जोंनि गोरिब गुन्द्राफोरा जिहेतु माइरंफोरखौ मोनाखै दा मोनाखैब्ला बे प्रसासननि जायफोर मानसिफोर दङ दा बिथांमोनाबो रानना होनो हायो खोथाखौ बुंदों आदसा दे होमबा जों नोंथांजों आरो फैफिननो नाजागोन दा जोङो बेखौ नोजोर गोग्लैदों जे बे सुबिदाखौ जों बोरैहाय हासिल खालामनो सरकारनि सुबिदा मोननांगौ जों बोरै मोननो हानो दा गुबुनारि सासन जायोब्ला बेखौ मोनगोन होननानै बयबो आसा खालामदों नाथाय मडेल कड अफ कन्डाक्टखौ उइद्र' खालामोब्ला बेयो अफलाइन जागोन बेखौ बुंनो नागिरो नोंथां बुंनाय बायदिनो बा जेबो मोसाहारि लोगोसेनो डक्टर दिना बसुमतारी मोना जेरैखौ बुंनाय जादों दा बाथ्रा जाहैबाय मा जे आसाम सरकारा जाहैबाय बिजेपि लेड गभर्नमेन्ट बै बिजेपियानो मेन रल दङ आरो बिपिएफ आरो एजेपि दा आसाम गभर्नमेन्टआ जेनाखि माने खुंथाय रिपर्ट खालामबाय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ जे प्रप'जाल खालामदों दानि एक्जिस्टिं गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारा 10 दाननि थाखाय फोलावनाय जाथोंसै नाथाय बिजेपि पलिटिकेल पार्टि रायजोनि प्रेसिडेन्ट रन्जित दास बिथाङाथ' माने कमिउनिस्ट शासन लुबैगारबाय होमबा गभर्नमेन्टजों आरो पार्टिजों बिथांमोनाथ' क्लेश जाबाय कन्ट्राडिक्सन जाहैबाय बे मा जानो हागौ पलिटिकेल पार्टिनि लिडार नङा जाहैबाय ओमफ्राय दा बे गावसोरनि पलिटिकनि खोथा नाथाय आंनि नलेजाव मिथिनाय मथेबा माने बिपिएफआबो मोनसे राजनितिक हान्जा रेजिस्टार्ड राजनितिक हान्जा दा बिजेपिआबो राजनितिक हान्जा दा जोंनि रबि दत्तआ रन्जित दास बियो आसामनिल'सो माबा जाहैबाय प्रेसिडेन्ट खिन्थु दा जोंनाथ' मा सरि माने बिपिएफआ हाग्रामा नि दैदेननाय बिपिएफ पार्टिया रेजिस्टार्ड पार्टि बिहा डाइरेक्ट सेन्ट्रेलजों सेन्ट्रेल कानेक्सन दं दा ओरैहाय माबा मोनसे इ खोथा डिसिसन लानोब्ला जुदि बिजेपिआ स्टेट बिजेपिआ बेखौ अप'ज खालामोब्ला सेन्ट्रेलजों लानानै माबा मोनसे सलुसन जानो बे मोनसे खोथा दङ जे माने सेन्ट्रेलनि जेनाखि बिजेपि बेजों हागौ महिलारिया सम्पर्क दं मानिबाय किन्तु सेन्ट्रेल बिजेपिनि पारमिसन नङाब्ला स्टेट कमिटिनि प्रेसिडेन्टआ माबोरैहाय एफा गिदिर इस्युखौ गभर्नराव प्लेस खालामनो हायो बेखौहाय बिराद डिसिप्लिनारि एक्सन लाथ'गोन ना बे समा बेखौहाय जोङो पिक्चारखौ होगोन दा जों बुंनो दा बे आं जे बुंदों खोथाया बे जोंनि जास्ट धारणाबो मोनसे खिन्थु हयथ' धारणायावनो नों खोथा बेनो माबा मोनसे डिसिसन लानोब्ला पार्टि टु पार्टि आरो बे बिपिएफ पार्टिनि हान्जानि हेडआ जाहैबाय हाग्रामा महिलारि आरो दा बे हिसाबै बिजेपिआबो सेन्ट्रेलनि लिडार बिसोरजोंसो डाइरेक्ट नोंथाङा मिजिं खालामदों आरो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा जोंहाय ओमफ्राय जे बिपिएफआ मोनसे सेन्ट्रेल जोङो हाग्रामा महिलारि बे सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट दा बे स्टेट कमिटिजों बे हयथ' बे माबायावहाय एना एनि जालायनोबो हागौ हयथ' सेन्ट्रेलजोंहाय रायज्लायनानै बियो मोनसे गोरोबथाव फैनो हागौ होननानै जों सानो आरो आदसा दिनेश बसुमतारी लाइनाव दंना दिनेश बसुमतारी
दे नोंथाङाथ' खोनाबाय थादों दा मोनसे कुइसन रेज खालामनाय जादों जे खोथाखौ जवाहर मुसाहारि बिथाङा बुंबाय जे पलिटिकेल हिसाबैहाय रन्जित कुमार दासआ गावनि माने राजखान्थिनि बिथा लानानै बे प्रप'जालखौ हैनो हागौ गभर्नरनो जे गभर्नर सासन जाथोंसै होननानैहाय दा आरो जोंहा बुंदों मार्कस बसुमतारी बिथाङा जे माने बिपिएफआथ' सेन्ट्रेल बडि जाहैबाय हाग्रामा महिलारिया सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट आरो सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिपिएफनि सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा सेन्ट्रेल बिजेपि थारमाने अमित शाहजोंसो दाइरेक्ट सम्पर्क थागोन रन्जित दासजों नङा ओरै बुंनाय जादों दा नोंथांनि बुंनांगौ मा आसलथे बयबो रायजोनि सुबिदाखौ गुरुत्व होआलासे बांद्राय पलिटिक्सखौल' बुंजो होनायखाय बाथ्रा माखासे बे रोखोमनि एभेलेबल जाबाय थादों बयहाबो थांखिया जे कर'ना भाइरासनि फाफ्लियाव गाखोनानै बिटिसि सासन क्षमताखौ बोरै मोननो हायो घटनाया बिसोर बे बेलायावहाय बुंनो थाङोब्ला आगोलनिफ्राय जाखाबोखानायखा पलिटिकेल फायदा आरो आगोलनिफ्रायनो बिजेपिनि प्रेसिडेन्टआ स्टेट प्रेसिडेन्टआ जोब्बायबो बर्तमान बिपिएफनि बेरेखायै एफा बुंबाय थाखायो सावरायखायो बियो मोनफ्रोमबो इलेक्सनावनो जों मोनबोखादों बे लास्ट आवाराव साना सोलायहैयो एबारबो थिग रोखोम जाया बे नंद्राया बिसोरो सौनाय नायो मा जाखो होननानैहाय नङा मोनसे खोथा जाहैबाय जे डिसिप्लिन थायो जे सेन्ट्रेल बिजेपिनि पारमिसन मोनाब्ला स्टेट बिजेपिनि एफा गिदिर इस्युखौ रायजोफोरनाव साबमिट खालामनाया पसिबल नङा पारमिसननि बाथ्रा गैया बहाय बयहाबो मोनसे डेम'क्रेटिक माथायथ' बेथ' पार्टि मोनसेनि बाथ्रा जाहैबाय ना पार्टि प्रेसिडेन्ट नंगौ थिगैनो थेवब्लाबो रावजों इनडाइरेक्टलि माबा थाबावनोबो हागौ जे नोंसोर बुंनाय मा रोखोमनि एक्सनफोरा बे रोखोम टेस्टिं बायदि जाखायो जादों ओमफ्राय मेन बाथ्रा दङ मा कि बिसोरहाबो उद्देश्य दङ बिटिसि गभर्नमेन्टखौ गठिना खालामनाय लुबैनाय कारण नर्थ इस्टआवहाय जेसेबां बा आसामावहाय जेसेबां दासिमहालागै अट'नमास काउन्सिलफोर दङ बे मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिल सासनानो बिसोरनि बिजेपिनि सासनाव दंजोबो दा बेखौ बिसोरो नोजोर होगासिनो दङ जे बिटिसिखौ मानो जों हायाखै दा बेखौ बिसोरो जे जेब्लाहालागै हाग्रामाया दङ थांनाय मोनथाम टार्म बे मोनथाम टार्मावसो हायाखै देग्लायबोदि बिसोर बिटिसि खौ सोखानानैहाय बिजेपि सरकार लाबोनो हागोन सन्देहआव दङ दा बेखायनो जे दुर्बल पार्टिमोन सोमोन्दोबो दङ बोरैबा फारसे जुदि बिसोरो माने हाग्रामाखौ बोख्लायनानैहाय आं डाइरेक्ट बुंनो मोनसे बाथ्रायावहाय आंहा खुनु हाग्रामाजों बे रोखोमाबो गैया गभर्नमेन्ट जानांगौ नङा लोब्बा गैया बिसोर उद्देश्य बेबायदि एनि हाउ बिजेपि गभर्नमेन्ट फैनांगौ आरो बेबायदि बेलायावहाय गोबां जुदि लाफानांगौ लाफानोबो दङ हागोनसो आरो बे पलिटिकेल सिङावहाय दा बे सुबिदाखौहाय नैबे कर'ना भाइरासनि बेलायावहाय जे खेलिमेलि जोनोम जाबाय बेफोरबायदि बाहायनो हायो आरो बेखायनो ओरैबायदि चान्स मोनसे मोनगोन जोंफोरा मोनगोन बिसोरो बे एक्सटेनसनखौ होनायखौ जुदि बयबो बन्द' खालामनानै गभर्नर लाबोनो हायोब्ला बिदिहाय दानि रुलिं बिपिएफ सरकार दङ बे बिपिएफनि जे पपुलारिटि बेखौ रायजोफोरनि गेजेरनिफ्राय बोखारना होनो हायोब्ला बिसोरखौ एकदमै रायजोफोरनि खाथियाव गाज्रि महरै लांनो हायोब्ला अट'मेटिक बिसोर देरनानैहाय गावसोरनि सरकार लाबोनायावसो सहज जायो आरो मैया मोनसे मिथिनायखौ गिबियावहाय रायज्लायदों बेखौ जे आसामनि बर्तमान जे सरकार सोलिगासिनो दङ कर'ना भाइरासखौ लानानैहाय बे मा नुदोंमोन जे सब समय मोनसे पलिटिकेल एम थाबाय थादों जेरैहाय मेडिकेल डिपार्टमेन्टनि एकदम गिदिर गिदिर अफिसार दङ मेडिकेल डाक्टारफोर दङ बे डाक्टारफोरजों कुनु लिंक लाखिया हले जेरावबो माने खालि सोमोन्दो दङ सोरबा सासेखौहाय कर'ना भाइरासनिफ्राय बेयो थैजाबाय होननानै बेखौ रिलिज खालामनो थांनायावबो बे सामान्य सासे मानसिखौ रिलिज खालामनो थांनायावबो हिमन्त बिश्वआ थांनानैहाय बेखौहाय थांखांनानै गामसा जोबनायाव खालायनानै बिदाय होनायनि अर्थ मा बिदिथ' कुनु अर्थ थानाङा लाइना दिसाबाय बिथांना
जेबाला मुसाहारि जोङो बिथांनिसिम फैनि जेबाला मुसाहारि हेलौ खोनादों ना आच्छा जोंहा लाइना डिस्टार्ब जादों दिमना बसुमतारी जों मोननो हायाखिसै जायखिजाया नोंथाङाथ' खोनाबाय थादों जे दानि इसु जेनाखि जादों जों बिनिफ्राय बोरैहाय रैखा मोननो हायो दा प्रप'जालाथ' आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हैबाय होनना बुंनाय जादों होदों होनना बुंनाय जादों सुलुङाव दा खिन्थु रन्जित दासआ जेनाखि क्लेम खालामबाय दा बे हिसाबैहाय रायजोपाल सासना जासिगोन बायदि मोननो थांगासिनो दङ बड'लेण्डआव दा बे रायजोपाल सासन जायोब्ला होनबा माने गोबां साफ्रा बुंनो नागिरदों जे मोजाङानो जासिगोन मानो होनना बुङोब्ला मडेल कड अफ कन्डाक्टआबो थाथोंसै आरो रायजो राजायाबो सुबिदाखौ मोननाय जाथोंसै नोंथाङा मा बुंनो नागिरो दा बेवहाय माने दहाय सिगाङावबो आं बुंदों जे on the advice of government of Assam assembly ni be jinaki cabinet decision bitamani jinaki suggestion recommendation jinaki governor jeneba gaवनि आन्दाराव लांनाय लाङि बाथ्राखौ बिथाङा सालिजारि नायगोन दा बिनि सिगां मोनसे प्रभिजन दङ जे कमिसन सासे कमिसन लानानै स्टाडि खालामनो होग्रोनाय जायो गावनि आन्दाराव लांनायनि सिगां बेखौथ' जेबो माने अजुहात जेबो कमप्लेन मोनालासिनो डाइरेक्ट गावनि आन्दाराव जे लांगोन बेवहाय आंहा माने फोथायनाय गैया थारमाने बे कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट बिथांमोनजों आं एसे सावरायलायदोंमोन दा बेवहाय आं बे बाथ्राखौनो मिथिदों जे एटलिस्ट बेबायदि मोनसे सिटुएशन फैयोब्ला जाय सिटुएशना माने एसे एबनर्मेल सिटुएशन अब्ला एक्सटेनसननि बाथ्रा सिगाङाव फैग्रोयो दा जिहेतु दा गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जाफ्रा गाव गावबागाव पार्टिनि माखासे इन्टारेस्ट थानाय हिसाबै गोबां पलिटिकेल पार्टिफ्रा माने गभर्नर रुल जानांगौ होननानै भइस लाखिदों दा बेथ' बिथांमोननि खामानि बे अपोजिसनफोरनि खामानिखा बे बिथांमोननि खामानिखौ बिथांमोना मावबाय थागोन दा बेराफारसे रन्जित दासनि खोथाखौ जिहेतु नोंथाङा मख'दों दा रन्जित दासआ सासे आफादगिरि बिजेपिनि स्टेट बिजेपिनि आफादगिरि हिसाबै बिथाङा गावनि खामानिखौ गाव मावगोन नाथाय बे बिटिसिनि प्रति मोनसे गुड उइल थानाय दा दानि जिनाखि केबिनेट माने मिनिस्टार्सफोर दं हयथ' पिपिएफनिबो मिनिस्टारफोर दङ नोंथाङा मिथिगौ बेखौ दा निस्सय बिथांमोना कनसाल्ट खालामदों निस्सय कनसाल्ट खालामलायनानै मा खालामनाया गाहाम जागोन बेफोर बाथ्राखौ सावरायलायनानै बे डिसिजनखौ लानाय जागोन दा बे बेलायावहाय आं सानो जे बिजेपिआ मोनसे नेशनेल आरो स्टेट लेभेलाव गभर्नमेन्ट सालायबाय थानाय मोनसे पार्टि आरो बेराफारसे फैगौ एसेम्बलि इलेक्सना नेक्स्ट इयारावनो जानो लागोन फर एग्जाम्पल बे बेलायावहाय बिथांमोना बे गभर्नर रुल फर 6 months गभर्नर रुल जायोबाथ' बिथाङा माब्लाबो 6 मास सालायगोन दा 6 मास सालायोब्ला आरो बिथाङा सालायनायनिल' खोथा नङा बिथाङा आरो इलेक्सनबो खुंनानै होनांगोन बिथाङानो जिहेतु इलेक्सननि बिटिसि इलेक्सननि फार्स्ट फेजनि प्रसेसा जोबखाबाय दा बेवहायनो मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायनिबो खोथा फैदों दा बे जिनिसखौथ' नोङो नालिफाइ खालामनोबो हाया बेखौ दा बेखायनो आं सानो बे आंनि अपिनियन पार्सनेल अपिनियनसो जे जाय जिनिसखौ दासिम माने गोबां मानसिफ्रा बायदिसिना बुंदों नाथाय आं सानो जे आसाम गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नर बिथांमोना बे रोखोम जेबो मोनसे गिख्रंथाव सिटुएशन नुवाखै जाय सिटुएशनखौ नुनानै बिथांमोना एखेबारे हामफ्ला सिफ्ला माने एखेबारे गभर्नर रुलखौ होथारनांगौ होननानै गाबोन जुदि माबा मोनसे डिसिसन लाथारगोन आं बेबायदि जागोन ना बेवहाय आइबिनि इनपुट लागोन माबानि एसबिनि इनपुट लागोन आरो कमिसनखौ
बिथाङा माने फोजोबथारनांगोन नोंथांनि बानबुंथिया नोंथांनि सायावसो बेस खालामनानै माने गभर्नर रुल जानांगौ जायैया बे बाथ्राया सिखारगोन आरो नोंथांनि बानबुंथिया बेनो जाहैबाय जे माने गभर्नर सासन जानाङा हाग्रामा महरै दैदेननाय माने बिटिसि सरकारा एक्सेप्सन जानांगौ बेथ' स्वाभाबिक खारन दासिमबो बिटिसि आवथ' माब्लाबाबो माने इलेक्सन डिउ टाइम जाफेरि बिदिबो हिस्टरि गैया दा बेवहाय एक्सटेनसननि प्रभिजनआ जिहेतु दङ एक्सटेनसना जागोन होननानै आंहा फोथायनाय दं आदसा दे गोजोननाय नोंथांनो दा जोङो नोंथाङाथ' मिथिनो मोनबाय दा गभर्नर सासना जायो ना माने बिटिसि सरकार हाग्रामा महरै दैदेननाय बेखौ 6 दानजों फोलावो बियो गाबोन सानसेनि उनावनो जोङो नुनो मोनगोन नाथाय गोबांसा बिजिरगिरिफोरा बुंनो नागिरदों जे बिटिसि सरकारा थाफिननांगौ आरो मडेल कड अफ कन्डाक्टआ उल्टु जानांगौ जाहाथे नौनारिनो रायजो राजानो मोजां रोखोम सुबिदाखौ होबाय थानो हायो नैबे माने कर'ना भाइरासनि जेनाखि इस्यु बे समावहाय सौग्रावनाय रायजो राजा आरो सिटुएसनखौहाय मेनटेन खालामनो थाखाय कन्ट्रल खालामनो थाखाय दा जों गोबां सावरायदों दा दिनैनि समाव जोबोद उसुखुथु सम बड'लेण्ड फेडारेल काउन्सिलनि बिसायख'थिया दिन्दांनानै थानायनि थाखाय उसुखुथु लोगोसेनो गभर्नर सासन जायोब्ला मा जागोन आरो बिटिसि खुंथायखौ बेबायदि लाखिबाय थायोब्ला मडेल कड अफ कन्डाक्टखौ जुदि उथायाब्ला मा जागोन बेनि सायाव जोबोद उसुखुथु रायजो राजाया गाबोन सानसे दंबावो गाबोननि अखानायैनो माबा मोनसे जोङो मोननो थांगासिनो दङ गभर्नर सासन जायो ना हाग्रामा महरै दैदेननाय सरकारानो 6 दानसिम फोलाव जायो आरो मडेल कड अफ कन्डाक्टआ उल्टु जागोन ना जाया जों बेखौ बावैसोनो मिथिनो मोनगोन आरो जोङो सावरायबावनि जोङो गाबोन थिग 3 रिंगायाव लाइभ टेलिकास्ट खालामफिनगोन जोङो बयखौबो खावलायदों नोंथांमोना नियमिता नाय बड'लेण्ड टेलिभिजन गाबोन 3 रिंगायाव लाइभ टेलिकास्टिं जागोन लाइभ टेलिकास्टिं जागोन बयखौबो खावलायदों बड'लेण्ड टेलिभिजननि बे लाइभ टेलिकास्टिंआव नोंथांमोनाबो बाहागो लानो हागोन गाबोननि समाव जे रायजोआव एबा बड'लेण्डआव जोङो मा थासारिजों सौग्रावनो गोनां जादों बेनि सायाव नोंथांमोना बुंथिनो हागोन जोङो बेखिनिजों दिनैनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय